लानाय जादों? दिनैनि उद्देश्यआ जाहैबाय माखासे जोंनि नैबे बर' आइजोफोरनि सायाव गोबां नांगौ बायदि सुबिदाखौ मोनि किसुमाना गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनै बिनि जुगिदियै आङो एसे मेसेज होनो लुगैदों आरो दा गिबियावनो जोंनि खौरांगिरिमोननिसिम गोजोननाय थाबाय। আমি আজি নাৰী ন্যায়ৰ লৈ কেনে আজি অসমবাসী ৰাইজসকলক নমস্কাৰ দিছোঁ সকলোকে। दिनैनि नैबे आंनि बुंनो लुगैनाया जाहैबाय दा बर्थमान नुगासिनो जोङो ससियेल मिडियायाव अंगनवादियाव मावग्रा जोंनि आइजो माहारिफ्राबो गोबां धरना होगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि नैबे ओंखाम संनाय रांदुनि मोनाबोथ' गोबां खस्थ' मोननानै दङ। दिनैनि गेजेराव जोङो नुयो ओंखाम संग्रा रांदुनिफ्राबो न'खर सालायनांगौबा संसार सालायनांगौबा 500,000 थाखाजोंथ' जाया। बेखौ नायनानै जोंनि माखासे दानि सोलिबाय थानाय सरकारा एसे न'खर सालायनो हानाय खाबुखौ होनांगौमोन। दा बिसिनि खस्थ'खौबो जों नुयो। दिनै आं बेखौनो बुंनो लुगैदों जोंनि कंग्रेस चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिनि वमेन प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौनो मेसेज हरनो लुगैयो आरो लोगोसे दिनै जोंहा नैबे अंगनवादियाव मावग्राफ्राबो गोबां खस्थ' मोनगासिनो दङ। गावसिनि बेथनखौ बारायनो थाखाय धरना होबाय बायगासिनो। बिसोरो गावसिनि खरस गारनानै गारि मटर गाखोनानै मिथिं दावथिं खालायगासिनो दङ गावसिनि बेथन बारायनायनि थाखाय। दिनै जाहाथे बेफोरखौ नायनानै नोजोर होजानाय नोजोरनि गेजेरजों एसे एनै बारायना होयोब्ला जों मोजां मोनगौ। जाहाथे बयनिबो घरे घरे नारिफ्रा एसेबाबो सुख फैयो बा नारिफोरनि सायाव एसे गोजोननाय फैयो। जोंबो बिसोर गोजोनबानो जोंबो गोजोनो आरो गोनाङासो गोनांखौ सिनायो गैयैयासो गैयैखौ सिनायो। बिनि थाखायनो आं दिनै बेखौ मेसेजखौ होनाय जादों। मानोना दा खोनानो मोनसै जोङो गोबां हाग्रायाव थाङोब्लाबो बन लायनो थाङोब्लाबो गाज्रि गाज्रि रोखोमै रायजाहरो बुजाहरो होननानै जों खोनायो। अबेबा समाव थेला रुवा लाखि होननानैबो जों खोनायो। मैखुन खानो थाङोब्लाबो रायजाहरो हमजायो होननानै जों खोनायो। जाहाथे हिन्जाव माहारिनाव बेफोरबायदिया दाजाथों आरो हिन्जाव माहारिनाव मानो जादों होनना बुङोबा सोरबा बायदि दुखिया न'खराव सोरनिबा फिसाया हमजायोब्लानो जों हिन्जाव माहारिनाव बेफोर लेथाया फैयो, खस्थ'आ जों मोनो। दिनै फिसायफ्रासो मुथासे ओंखामखौ जोंनो नागिरना होफैयो हिसाबै आं बेखौनो बुंनो लुगैयो आरो दा बेनिखायनो बेफोरबायदि जालायनाङा। गैयैखौबो एसे सुबिदा होनांगौ, गैयैखौबो मावनानै जानो खाबु होनांगौ। दिनै रावनिबो सायाव बिनानै मोनजानाय खाबुथ' गैया। गावबागाव मावनानै जालायनायाव बारा हेंथा होलायनो नाङामोन। आं बेखौनो सिन्था खालायनानै दिनैनि गेजेरजों मेसेजखौ होनाय जादों आरो। चिरां जिल्ला हिसाबै कंग्रेस दोलो हिसाबै माबायदि हालोदाव दङ दायो? दाथ' जोंनि हालोदा गोबां मोजां। दा फैगौन लकसभायाव जुदि जोंनि कंग्रेस 1 नाम्बार क'क्राझाराव जानानै दङ, बेवहाय जुदि गमामायै देरहाबोमारोब्ला मोजाङै मोजां जोङो खाबुखौ होगोन आरो जोङो दा मिजिंथियो। जोंनि हिन्जावफोरनि जानानै नारिफोरनि जानानै आं बेखौ बुंगोन जेब्लायबो आंबो गैयि न'खरनि मानसि हिसाबै आं खुनुदिन बेफोरबायदि पलिटिकेलावबो गैफेरामोन। एबारावसो आं प्रथम द्वितीयबार आङो कंग्रेसाव हाबनानै बेखौ दायथ' लानाय जादों। दा बेनिखायनो आं सिन्था खालामो गैयैफोरनि थाखाय भबिष्यतआव जुदि जोंहा 1 नाम्बार लकसभा क'क्राझाराव गोदान मोखां लानानै जोंहा गौतम सारा गमामायै बर'फोरनि गेजेराव मोजां हाबा मावोब्ला आं नाजागोन आइजोफोरनि जानानै गोबांथा नांगौ बायदिफोरखौ बिना होनो थाखाय आं नाजागोन। आरो जोंनि गेजेराव जों नुनायाव दिनै कंग्रेस होनना बुंदोंब्लाबो कंग्रेसखौ गोबाङानो गाज्रि मोनो, गोबाङानो खालामनो नागिरा। नाथाय दिनै नुनो मोनबाय कंग्रेसखौ गाज्रि मोनो होननानै दिनै बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बर' लिडारानो बा बर'फ्रानो दिनैनि गेजेराव सरकार सोलिनानै दङ। मानो अब्लाबो जोंनि गेजेराव बेफोरबायदि सुगा फैया। बेनिखायनो जों सिन्था खालायदों गोदान मोखाङै गोदान रुप लानानै दिनै जोंहा जोंनि गेजेरावनो जोंनि सानफ्रामबो नुफ्लेबाय थानाय गौतम सारखौनो देरहाहरहोनानै जोंनि नांगौ बायदि स्किमफोरखौ जों बिनानै मोननाय बा हिन्जावफोरनोबो जोङो गोबां सुबिदा होनो हानाय बेफोरखौ जोङो नाजानो थाखाय दिनैनि गेजेराव
आङो बयनिबो जानानै बे खोथाखौ एसे मेसेज होनाय जाबाय आरो आथिखाल मुगायावहाय खौरां बिजोङाव माखासे आइजोफ्राबो गाज्रि माबाजों एन्टि ससियेलनि माखासे रावफ्रा ससियेल मिडियायाव गोजावबाय थायो बैफोरखौ साबधान होनो नोंथाङा माबायदि खौरां फोसावगोन बेखौथ' आं सानो जोंहा दानि बिजेपि सरकार सोलिबाय थानायाव बेफोरबायदिया बांसिन खाबु होनाय बायदि जानानै दङ बांसिन खाबु फैगासिनो दङ मानोना बै एक समाव एसे खम जाबायमोन दिनै बे एक समाव खम जानायाबो हमनानै ला माखासे आबोबफोरनि होबथानायाव माखासे जोंनि एबसु बर' फिसाफोर होबथानायाव खमानो जाबायमोन खिन्थु दिनैनि गेजेराव नुबाय बिसोर एसे दुरबलथा जानाय लोगो लोगो जोंनि बर' फिसाफ्रा खारफालाय खारलायलाय सोरबा गथ' गोनां सोरबा गथ' गैयै बेफोरबायदिया बारानिफ्राय बारा जानो हमबाय आरो दिनै समाजफ्राबो बेफोरखौ बोराबनानै सोरखौबा रायनाय बुनायाबो बांगासिनो दङ बिनि गेजेराव मोनसा मोनसि जालायना सोरबाया जेटबो लानानै खारफिनो दा बेनिखायनो जोंनि सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों जों गोदान खाबु लागोन आरो गोदान बेफोरबायदिनो आफाद गोदानफोरनो जोङो माबा मोनसे सुबिदाखौ दहना होना बेफोरखौ होबथानाय अननाय गोरोबहोनायखौ जों खालायगोन आरोखि फैगोन एमपि इलेक्सननि थाखाय आइजो माहारि हिसाबै नोंथांमोना माबायदि थागथियारि जानानै दं जोंथ' दा बहुद मोजाङाव दङ आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनाव मोजांनिफ्राय मोजां मानसिफ्रानो फैगासिनो दं खबर लागासिनो दं हाबफैगासिनो दं दा बेनिखायनो जों सानदों कंग्रेसआ गमामायैनो जोंहा एबाराव मोजां लाखिगोन होननानै जों सिन्थाधारा लादों आरो नाथाय गुबुन दैदेनगिरि बिथांमोना बुंदों कंग्रेसआ एकदम लास्ट थोदावबो गोग्लैया होननानै बुंदों नाथाय बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन जोंनि साननाय हनायावथ' जायफ्रा बुंदों बिसोरखौ जों नुफिनगोन होननानै आसा दं बा जायफ्रा बुंदों बेफोरबो सानसे जोंनावनो हास्थायनानै फैगोन बायदि जों सिन्था खालामदों आरोखि मानोना जोंनियाव दा साबसिननिफ्राय साबसिन खाबु फैगासिनो दङ आरो साबसिननिफ्राय साबसिन बयबो जोंहा गुबुनखौ दिनै कंग्रेस दोलोनि गेजेराव हाबनानै दंब्लाबो गुबुनखौ मोजां मोनाब्लाबो जोंहा गर्जन सारनि थाखायनो बयबो वेलकाम आरोखि आइजो माहारिया कंग्रेसनि इलेक्सन समावहाय माबायदि आइजो माहारिखौ आंथ' सानो दा जेरेखम परिबेसफ्रा बिराद गाज्रि बेखौ लानानै जोंनि आइजोफ्रा जोंहा दानि नैबे जेखौ जोङो फसंनो लुबैदों सारखौ जोंनि अननायावसो बेबो जागोन नालाय दा बेनिखायनो लोब जोंहा रायजो राजाफ्रा सानै हयै एबाराव जाहाथे निउ जोंहा लाबोथारनोसै होननानै सापर्ट होयोब्ला गावसोरनो मोजां खाबु फैगोन होननानै आं आसा खालामो जों होगोन होननानै आसा खालामो कंग्रेस दोलोनि बिजाथि हिसाबै फाइनाल बिजाथिखौ सोरखौ जागोन बायदि होननानै सानो नोंथाङा जिहेतु दाबो फोसावनाय जायाखै फाइनालाव जोंहा दा गर्जन सारखौनो मिजिंथिनानै दं आरो 1 नाम्बार जानानै दङ मोनखासिगोनानो बावला जोंहा मार्चआवनो फाइनालि जाहैनो हागौ डिक्लेयारथ' होखाबाय 1 नाम्बाराव दङ बियो दा गोबां समाव जोंनि बर'नि राजखान्थिगिरि बिथांमोना जाथिखौ लानानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुदों नाथाय बिपिएफनि जि दोलो बिथांमोना दिनै प्रिथिबिराज नारायण देब मेसखौ एमपि बिसायख'थिनि बिजाथि महरै सायख'दों दा बे बेलायाव कंग्रेसनि दा नोंथाङा मा बुंगोन बेखौथ' आङो जोंनि बर' फिसाफोरनि जानानै बा आंबो बर' जानानै एसे दुखु मोनदों गाज्रि मोनदों जाय हक बिसोरो जुदि आफसुस दङमोनब्ला जोंहा बिपिएफआव सारमोना जुदि एसे आसा दङमोनब्ला दिनै आरो बेखौ जायगा होनो नाङामोन बेखौ जायगा होनायाव जोंहा माखासे बर' फिसाफ्रा दुखु मोननाया फैगोन बेखौ होनाय लोगो लोगो बर'आथ' खावसे गाखागोन दा बेनिखायनो जोङो सानदों बिनि गेजेराव जोंहा गर्जन सारखौ साबसिन अनसिननाय दङ सोरबा बायदिया मोजां मोनसिननाय दङथ' दा बिनि गेजेराव जोंहा गर्जन सारावनो खावसेया फैखागोन होननानै जों मिजिंथिदों आरो